कंग्रेसआ बिसायख'थिनि इन्स्टार फोसावबाय। जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसआ मोन 25 रादायजों लोगोसे बिसायख'थिनि इन्स्टार फोसावबाय। कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगे, सनिया गान्धी, राहुल गान्धीनि नुजाथिनायाव शुक्रबारखालि कंग्रेसनि बिसायख'थि इन्स्टारखौ बेखेवदों। मख'नो गोनांदि कंग्रेसआ बे इन्स्टारनि मुंखौ न्याय पत्र दोनदों। बे न्याय पत्र एबा इन्स्टाराव कंग्रेसआ मोनबा न्याय आरो मोन 25 गेरेन्टिनि रादाय होदों। बेनि अनगायैबो बिसायख'थि इन्स्टाराव माइनरिटिफोरनि थाखाय जर'खा खाबुनि बाथ्रा बुंदों। जुदि कंग्रेसआ बिसायख'थियाव देरहायो आरो सोरखार दानो हायो, बे रादायफोरखौ मावफुंगोन। बे रादायफोरा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि, रां आरो जौगानायनि सायाव सोनारनाय होननानै मल्लिकार्जुन खारगेआ बुंदों। मख'नो गोनांदि कंग्रेसनि बिसायख'थि इन्स्टाराव लाइमोन, आबादारि, आइजोफोरनि सायाव बांसिन नोजोर होनायखौ नुनो मोन्दों। न्यायपालिकानि बागैबो कंग्रेसनि इन्स्टाराव मख'दों। न्याय पत्रआव कंग्रेसआ पार्टनारशिप न्याय, लाइमोननि न्याय, आबादारिनि न्याय, आइजोनि न्याय आरो श्रमिक न्यायनि बाथ्राखौ बुंदों।